नोंथां बागै दिन लासन खाखि सागरि ताम सिंनाबो तामना सुथ स्राय नोंथिनि ट्रेनिं खाइ बाहि मा दं सागरि किसा निन ता आगिन हाइकरि खेपरा बिराद खाइसा खादिन बडि र लासिवो सागरा कोन नोंथिनि बाहाय ट्रेनिं खाइ बाहि मा दं हा खालाया लयनि खालायमान तिनि अनेक कষ্ট नंखा आदनखा अनेक खाया बालक जागला ना दा जों खैयां सोंनाय सिनि सागर बुरनो सोंनो सागर नोंथिनि ट्रेनिं खाइ बाहि मा दं कि सागरि आं दा गाहामनो माहाय कষ্ট के मा खाया खना गैं देरस लामनो जाक दा बिसजित न सोंनाय नों तामोनो दि दिनि ट्रेनिं खाइ नों बाहि मा दं कि सागरि आसो दिनै कस्त खायनाय बेलानियाव आराम नांमा हायनि तखा देहानि जे शरीरक तंगना थांबाय बिखा अच्छा नोंथिनि ट्रेनिं खाइ बाहि मा दं सागरि दिनै मट पर अनेक बेलेस नों बुखुर फायरना तुआन सुगि दं कि सागरि जों म सहज त कारने हिया है पन तरक तरक फायरनाय किसामते फायरनाय के समय बनाओ हाजा तो कर yang kisi begini सिपेकेरे या या खासु द खाले अब हाइद द ब्रुसली खाइले द नर प्रॉब्लम भाई द खाइलानो म एसे कारने द आं सिबे पातलां न जागोन आंता मुसु ओरि द खन लानो सिसु फारिन सिसपे आं मुसु खाइ मे आफा दा खन लानो बकरे है ता YouTube काने बिलो भिडियो बखनु है ता यो जाके हाके फेंस जाके बाके बाके द नले बसके फुनंगा द नाकिना द द द बोले हनो खोनार केले माना आन सिरे यो हाके yang stubri yang फाइ बसाय यो stubri खेबो हेंगो आकाथे ब ताम साइ चंग सोंजां सोंजां नो ताव सुपर के बस में फायरला बिन फाइ माके बुरसि हाके दरगड़ी परीक्षा तेसा दाबे काम देते है वो ठीक तो हां तू वो जे फायदाबो आगे वाह ना तो आने आने मो ए आने थेनारि माली कुन खाइ बा